belum teman-teman satu jamnya. Hello, welcome back लोगोफोर. दिनै आं जानोसैलाय नैबे दालि दं ओमफ्राय नैबे गोखा एवनाय मैथा बांगाल एवनाय दं बानलु थाइनै लादों जेबो बेदर गैया बेजों जानोसै दिनै होमबा नायलांदो लोगोफोर. गुदुं बहुद गुदुं मैथा बांगाल एवनाय दालिया ओरैबायदि गोथाव जादों मथा मथि गासिबो गोथावानो मैथा बांगाल एवनाय दा गरम ना बिरादनो गरमखाय मिरामिस जानाय जाबाय नायनायसै बेसेबां जानो हायो. 이제 사파 잘라라 라면도 이제 오랜만에 맞으면 또 잘하겠나.
Oke, silakan. Udah mau coba. Berapa? Mau gulung ya? Oke, gokaku baru jalan isi aja. Goka. बाजा भाई लोग गरम बाबो बहुत जानाय जाबाय खनथाम मानि लाबाय आं ओमफ्राय बेदरखौ बे गरमाव जाथ'नाय जाथ'नाय नङा बे दालि माबा माबिजोंनो जालाबायबाय थानाय जासिगोन थ' आंना जानाय जाबाय लोगोफोर मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामनायखौ बावनो नाङा